You there? Wait, here. Yes. This one. Yes. Oh, this is it. Okay. Yeah, sure, I know. Mosquito nets also. Yes. Alright, Hmm. then Nubai na. Biar 180 rupees ni आङो book खालामदोंमोन. नै दङ गोबांथार दङ माथो मानसिफ्रा already. बे आंनि बेड जाहैदों. Yeah, Alfred would be also better, but down school, when I'm running school tomorrow, then your luggage is also not a lot. You don't even have a lot of luggage. Yeah, I have a lot of things to take this. I can also take it. Nubai na. Gagam lấy phạc. Horse ini tak kait hanse. Hello, good morning, खुलुमबाय. दिनै आङो आंनि हटेलखौ नागारबाय. आङो कुटा होननाय जायगाखौ नागारनानै आङो आरोबाव गोदान जायगायाव बेरायहैनो थांनो नागिरबावबाय. बे गोदान जायगानि नामानो जाहैबाय जिम्बारान. आङो बाहाय बिदिनो हरब्रै हरबासो थाहैनो हागौ. हेलो, गुड मर्निं. आन्टिया फुजा होदों नै. बिसोरो सामफ्रामबो फुजा होयो. फुं आरो बेलासि. ओरैबायदि फुजा होनांगौना बिराद टाइम लाखायो. 1 आवरनिबो बारा लायो. आङो दा बे कुटाखौ नागारनायनि सिगां एसे बीचआव बेरायनानै नोंथांमोननो बीचखौ देखायनोसै. मैया लाइभ भिडिअ'आव फैदोंमोन ना. लाइभ भिडिअ' फैनायाव आंना गेमबोला गैला आरो थफसियाबो उरायखारलांदोंमोन. गोदान बायफिननांदों आं बे थफसिखौबो. लामा लामायाव बिदिनो मार्केट जोब. बीचआ नै नुबायना. बाहाय बिफां दंना, बिफां गिदिर गिदिर. आरामनो जिरायनानै टाइम पास खालामनो हायो. फानग्रा खि फानग्रा. सानाव साबसिन जायो बेलासिनिफ्राय. माबायदि मोनखो बीचखौ नुनानै? मैयाथ' लाइभ भिडिअ'आवसो नुदोंमोन ना. लाइभ भिडिअ'आव मोजां जायाखै. सानाव साबसिन जायो पुरा बार खोलो खोलो. Datang ke sini. बे बिफां गिदिर गिदिरनि थाखायनो माने मोजां आरो सायख्लुम. सार्फिंनि क्लास लानो हायो. सार्फिंनि क्लासआ मैयाबो खिन्थादोंमोन आं लाइभ भिडिअ'आव. माने 1 आवराव 50,000 इन्ड'नेसिया रुपिस लायो जाहैदों. बेनिफ्राय 2 आवार्स दैलि सानसेयाव 2 आवार्स बा 1 लाख इन्ड'नेसिया रुपिया जाहैबाय. इन्डियान मानियावबा अराउन्ड 550 जाहैयो. एखेयानो एखे. आं ओरै थांफिनसै. नोंथांमोनहा बयबो खान्दा खान्दा गाननायखौ नायनो बिबाय थायोना. दा नोंथांमोन देखायसैलाय आं खान्दा खान्दा गाननायखौ. सार्फिं खालामनायखौ आं एसे देखायसैलाय. फुङावबा मानि दोहौआ बारा पुरा बिसिम सफैबाय. दा बेलासियावबा रानलांगोन बेयो बैसिम थांगोन. Kutani Street biyo. Bahay dokan per dong massage parlor.
दखान खि दखान लामा फारनैयावबो लामा सेर सेराव बिफां मोजां गायोबा ओरैबायदि मोजां नुयो नुखाबायना बार्गेन खालामनांगौ दामखौ ओरैबायदि बुरजा बुरजा बुङो ना नै खान्दा खान्दा गाननायखौ नुलायबायना गोसोआ खुसि जालायबाय नोंदां नुनानै ओंखाम जानोसै नै बेबायदि जाग्रा मोनजायो खान्थालनि ओंख्रि बेयो ना दाउदै दाउ बेबायदि जाग्राया लान्जाय गोलावनि दखानसो नाथाय नैबे ना फिसा फिसाखौ जानोसैलै खान्थालनि ओंख्रि होदों बेनिफ्राय बेखौ साम्बाल होनो बिसोर बे चाटनि बानलुनि बानायनाय ओमफ्राय बेबो बेनिफ्राय नै बे ना ओमफ्राय बे फिथाइ बाहाय टेस्टखौ बांद्राय गोथाव मोनाखै आं खेबथाम जाबाय बाहाय जानाया उबुदाव माने गोथावथारमोन उबुदनिया ओंखाम जाखांबाय टटेल इन्ड'नेसियान रुपिया 15,000 लादों इन्डियान रुपिसाव कनभार्ट खालामोबा बियो 80 रुपिसानो बारा होननांगौ ना खम होननांगौ जाखो बारा बायदियानो जाबाय मानो होनबा ओंखाम एसेल' बेनिफ्राय ओंख्रि एसे होदों बेनिफ्राय ना गोरान बायदियानो बे माब्रैसो होदोंमोन आरो 80 रुपिस थांबाय आङो बास टार्मिनासाव सफैबायमोन बेनिफ्राय सोंदोंमोन बास स्टाफनाव जिम्बारामसिम थांनाय बास दंना गैया होननानै गैया होनना बुंदों दा आं मा खालामगोन आङो एयारपर्टसिम थांसिगोन एयारपर्टसिम माने सर्टकाट जाहैबाय एयारपर्टनिफ्राय जुदि आङो टु हुइलार टेक्सि लायोबा माने खमसिनावनो माने सहैगोन बेनि थाखायनो आङो फ्रियावनो दा माने एयारपर्टसिम गाखोनानै थांसै आरो बास सिङाव गाखोबाय माने टेक्सि लानानैबो थांनो हायोमोन माने मेन रिजन आंनि बे बासजों थांनायनि खारनानो जाहैबाय माने रोङो मिन्थियो जायगाफोरखौ माने बिराद सोलोंनो मोनो आरो बेनि थाखायनो आङो माने बे पाब्लिक ट्रेन्सपर्टखौ प्रेफार खालामदों माने जायगाफोरखौ मोजाङै मोजां मिन्थियो आरो रामायण महाभारतनि गराय गारियाव गाखोनानै दावहा नांनाय आङो एयारपर्टआव फैनानै साखा खबनैनि टेक्सि लाफैबाय दा खमावनो मोनबाय आरो 24,000आवनो जुदि आं दहाय थानाय कुटानिफ्राय बुक खालामनांगौबा खमसे खमबाबो बिनि खावसेयानो बारा लागौमोन Oh, this is locker. Key is also here, no? That's nice. Locker ba daw? Mazang. Which number locker? 15. This toilet. Okay, this toilet. Yes. This is the shower. Yes. Okay. You there. Wait, here. Yes, yes. This one. Yes. Oh, this is it. Okay. Yeah, sure, I know. Mosquito nets also? Yeah. नुबायना बेयो 180 रुपिसनि आङो बुक खालामदोंमोन नै दङ गोबांथार दङ माथो मानसिफ्रा अलरेडि बे आंनि बेड जाहैदों Your luggage is also not a lot. You don't even have a lot of luggage. नुबायना गोगोमलाय फाग्ला हरसेनि थाखाय थानोसै 180 रुपिसनि बियो
Interesting. Experience खालामसै दिनै हरसेनि थाखाय. गाबोनहाय नायसै. सोलायनो हागौ maybe चांगुआवबो थांनो हागौ गाबोन. चांगुआव थांनोसै. दिनै खुनुरुखुम बे हरसेखौ बाय थानोसै. फाग्लालाय नै बेबायदि रुम. थानो हागोन नोंसोर सोरबा बाहाय. खिन्थु बारा जोबोद मोजां नाङो. फांखाबो दं. बेनिफ्राय बे टयलेट जाहैदों. बेनिफ्राय बेयो बाथरुम. मानसिफ्रा थाफैयो नै. Full, no? It's full. It's good. It's okay, one night experience. गाबोनहाय गुबुन जायगायाव थांसै. बाहाय खुनुरुखुम थाथ'नोसै हरसेनि थाखाय. होमबा आङो भिडिअखौ बाहाय फोजोबसै. नुबायना ट्राभेलिं खालामबा मा बायदि लाइफ एक्सपिरियेन्स खालामनांगौ. माने एक्सपेक्ट खालामाखैमोन बेबायदि जागोन होननानै. बाय बाय जय बर' हारिनि.